2022 मायथाइनि गोबां मानसिफोरा फैदों सार मा बुंगोन बे समाव खुलुमबाय गोदान बोसोरनि 2024 मायथाइनि बयनिसिमबो बिटिसि आरो बिटिआर आरो आसामनि रायजो राजानिसिम आंनिफ्राय अननाय सिबिनाय आरो मोजां हामलायनाय बावहरग्रोबाय दा गोजोननाय मोनदों जोहोलावफुरि पार्कआव मैयानिफ्राय हाजार हाजार सुबुंफ्रा बेयाव नायनो फैदों बिनि थाखायनो आङो जाय सुबुंफ्रा जोहोलावफुरि पार्कखौ अनसायदों बिथां रायजो राजाफोरखौ आं गोजोनै बिराद मोननाय फोरमायदों आरो वेलकाम जानायदों आरो जोहोलावफुरि पार्क बेखौ जोनोम होदोंमोन जोंनि दानि आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बेखौ 2004 मायथाइयाव जोनोम होदोंमोन आरो जोनोम होनायनि थांखियानो जादोंमोन जोंनि बे बर' जाथिनि मुभमेन्टआव जाय जोहोलावफ्रा जोंनि जातिनि सेन्टिमेन्टआव ओंखारनानै जिउ गोमालांदों बे सुबुंफोरनि नामाव बेखौ दोननाय जादों जोहोलावफुरि पार्क आरो जोहोलावफोरखौ सिबिनायानो जों थांना थानायनि खामानि दायित्व दं होननानै सानो बे हिसाबै बिश्वजित दैमारि बिथाङा बेखौ जोनोम होदोंमोन आरो फैयै फैयै दा जों बिटिसिनि उनावहाय दा बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिनि उनावहाय जों दा सरकार गोनां जेनेबा बिजेपि इउपिपिएल जिएसपि मोनथाम दोलोनि बे सरकाराव जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा थांनाय 22-23 माने बोसोराव माने बे 1,22,00,000 बे जोहोलावफुरि पार्कआव अनुदान होदों दा बिनि थाखायनो जोङो बे अनुदाननिफ्राय जोङो बे बाउन्डारि बे बड'फानि स्टेचु आरो बे गेट गासिबखौ जोङो रिन'भेसन खालामनो हादों बिनिखायनो आङो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौबो आङो जोंनि सुक्लाय सेरफां आरो बिटिआरनि गासिबो रायजो राजा आरो जोंनि शहीद जानाय जोहोलावफोरनि न'खरनि जानानैबो आङो साबायखर बावदों दिनैदि जोङो बेखौ मोजाङै जोङो समायना खालामनो हादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा बे 1,22,00,000 थाखाखौ होआमोनबा जों बेसिम सिनारियाव लाबोनो हाया दा जोङो जों नुनो मोनबाय सारा आसामावनो जुदि नायोबा नोंथाङा जेरैबायदि जोथोन लानानै नैबे जोहोलावफुरि पार्कखौ बनायदों बेबायदि नुयो आङो दायित्व दं हिसाबै जोंनि आंनि समस्थियावनो बे पार्कआ बेखौ दायित्व दं होननानै सानो माने जों दिनै एमसिएलए जानाय आरो दिनै बर' जाथिनिया दिनैहाय बेसिमसो फैबाय दिनैसि बर' जाथिया जे बे स्टेपसिम फैबाय जेनेबा थिखादार जाबाय आं एमसिएलए जाबाय चिफ जाबाय आरो दिनैहाय माने जोंनि प्रमद बर' सारा चिफ जाबाय आरो एमपि एमएलए मन्थ्रि जाबाय गासिबो जोहोलावफोरनि थाखायनो दा जोहोलावफ्रा दिनै जातिनि थाखाय जिउ गोमालांबाय आरो जों थांनानै दं बेनिखायनो थांना थानाय जों बर' जातिनि सुबुंनि दायित्व दं गोनांथि दं होननानै साननानै आङो एमसिएलए जानायनि उनावनो बे जोहोलावफुरि पार्कखौ मोजाङै रिन'भेसन खालामनानै मोजाङै दायित्व लानो थाखाय मोनसे गोसो दंमोन आरो बे गोसोखौ सुफुंनो जोंनि बिटिआरनि प्रधानाबो आरो रायजो राजायाबो बिराद सापर्ट खालामदों बे बिराद माने सानथावना आरो बे मोजां मोननाय रायजो राजाफोरजों फैयो मा दं एक्सुवेलि रायजो राजाया फैनायनि गुदिया जाहैबाय बेवहाय माने डिसिप्लिन जों बिराद स्टेन्डार्ड बा बिराद साफा जों आरो जों बोसोरसे बेवहाय माने जोङो बिलाइखौ जोङो गोलैनाय थाबाबो जोङो सिबनो होयो जोङो माने फुङाव सिखारनानै बयबो जों पार्क मेन्टेनेन्स खालामग्रा जों नङा जों नायनानै नुबा जे बिलाइफ्रा सिरिना दं बेखौ फुङाव बिदिनो हिन्जावफोरखौ लेंहरनानै जों सिबनाय जायो गावबो जोथोन लानाय जायो आरो बिनि थाखायनो दिनै साफानि थाखायनो मोनसे बिराद नाम दं आरो बेवहाय माने जोहोलावखौ दोननायनि थाखाय जोंनि बर' हारिनि गासिबो जाथि मोजां मोनग्राफ्रा बे जोहोलावफुरि हिसाबै जोहोलावफोरनि मोनसे माबा पार्क हिसाबै आरो बेयाव बड'फाखौ दोननाय जादों जोंनि जाथिनि बिफा आरो हरखार नार्जारि बिएलटिनि लिडारमोन बिथांनिबो मुसुखा दं बेखौबो बेवहाय दोननायनि थाखाय बयबो गोजोनदों आरो बेखौबो नायनो फैयो आरो फुल जोङो बेवहाय गोबां माने जातनि जों फुल गायदों थांनाय बाराव दालियाखौ 1300 गायनाय जादोंमोन एबार दालियाखौ 3000नि बारा गायनाय जादों दा दालिया बारहांसिगोन आरो थांनाय बोसोराव जानुवारिनि 1 थारिखआव बारदोंमोन एसे माने देग्लाय फुलिखौ दिरि मोननायनि थाखाय दालिया एसे 10-15 दिन लेट जाबाय 10 दिननि उनाव दालिया 4000 दालिया बारोब्ला आरो बे बिराद समायना जाबावगोन आरो
फंबायमोनानो नुदों आरो बेवहाय सेलबिया होननाय दं गोदानै जों बेखौ गायदों आरो बिदिनो किसान तामां होनना बुंदों तामां आरो मोनसे दङ बाहाय बागान बिलाइ 100 दाल दं बाहाय हाइब्रिद बेबो बिराद मोनसे नायथावना खालामदों फांसे दंफांखौनो आंनि न'आव फांनै फांथामसो दं बेखौनो नायनानै मानसिफ्रा बिराद गोजोननाय फैयो बेयाव 100 दाल दं आरो एबार माने 100 दालनि खाथियाव जों गायनायनि मोनसे पलिसि लादों बेखायनो बे गोबां बिबारखौ नुनानै रायजोआ बेसे मोजां मोनदों आरो बे साफाखौ नुनानै रायजो राजाया बांसिन फैदों बादि आं मोनदों आरो एबार जोङो फैगोन बाराव आरो बिनिफ्राय साबसिन खालामनो थाखाय नाजागोन मानो रायजो राजाया बिराद सापर्ट खालामदों आरो रायजो राजाया जेब्लासिम सापर्ट खालामगोन होमबासिम जोहोलावफुरि पार्कखौ जों मोजांसिन मोजां खालामनो हागोन 20 थाखा होनानै दिनै रायजो राजा बेयाव हाबो आरो 20 थाखा फैसा होनायनि लोगोसे जों बोसोरसे बेखौ मेनटेन्स खालामो साबा मानसिया बेयाव स्थायी दङ आरो दा बारायनांगोन दा दिनै सासे बारायबावदों माने मानसि बहुत जाबाय मेनटेन्सआव खस्थ' जादों आरो फंबायमोना मिथिगौ जे बे पार्कआव साबा मानसिनि कर्मचारिया बेयाव थांना थाबाय आरो बिनि उनाव गोबां बाय सिबग्रा आरो बे ओनसोलनि रायजो राजा हिनजावफ्राबो बाव सिबनायनि थाइसे थाइनै मोनो आरो फंबायमोना नायनो हागौ दिनैहाय मिडियानि गेजेरजों गोबां बे ओनसोलनि रायजो राजा दुखिया रायजो राजा बाय दखान होनानै सोलिनो हादों आरो बे पार्किंआव नायनो हागौ गोबां